सानसेखालि मोनसे जायगायाव बेबायदि जाथाय जादों। बे जाहैबाय आसामावनो दै। सासे गार' मानसि दङमोन। बिनि मुङा जाहैबाय नक्सिं। लोगोसे बेहा बिहि दङमोन, गथ'फोर 2 दङमोन। सानसेखालि बिसोरनि जायगायाव बेबायदि सासे मिशनारि फैयो आमेरिकानिफ्राय, आरो बियो जिसुनि गाहाम रादाबखौ बियो फोसावबाय थादों मिशनारिया। आरो नक्सिंआ बेखौ खोनानानै मिथिनानै जिसुखौहाय बियो नाजावदों। बे मिथियादि बे आमेरिकानि मिशनारिया बहानिफ्राय फैदों, मा खालामो, मानो फैदों, बहा थायो, बियो बिनि बागै जेबो मिथिया, मुंबो मिथिया। नाथाय जिसुखौ जाहैबाय बियो नाजावदों, बियो फोथायदों। आरो बे बाथ्राखौनो, बे बिषयखौनो खोनानानै गामिनि मानसिफोरा गावबुरानो खिन्थाहोयो। आरो जेब्लानोखि गावबुराया बे बाथ्राखौहाय मिथियो, अब्लाना मानसिफोरखौ लानानै बे जाहैबाय नक्सिंनि न'आवहाय फैदों। आरो जेब्ला फैयो अब्ला नक्सिंखौ वार्निं होदों दि नक्सिं, नोङो दा जिखौ फोथायदों, जायखौ फोथायदों, बे जिसुखौ नोङो नागारनो नांगोन, नागारथारनांगोन। आरो जुदि नागाराब्ला जोङो गाबोन फैनानै नोंनि बे गथ' 2खौ जोङो बुथारगोन। बेबायदि बुंनानै नक्सिंखौ जाहैबाय वार्निं होनानै गालांबाय बे गामिनि गावबुराया। आरो थिग बेबायदिनो थांबाय, हरसे अखानायलायबाय। आरो बेबायदिनो मानसिफोरखौ लानानै गामिनि गावबुराया फैबाय। फैनानै नक्सिंनाव सोंफैफिनबाय दि नों थारैनो बे जिसुखौ नागारगोन ना नागारा। अब्ला बे समाव नक्सिंआ बेखौहाय बुंफिनदों, जिसुनि उन उन थाबायगोन आङो, आरो उनफिनलिया। अब्ला बे समाव गामिनि गावबुराया बिनि गथ'फोर 2खौ बिखायावहाय सुथारनानै बुथारदों। आरो बेबायदिनो वार्निं होनानै गालांबावबाय दि गाबोनसिमावबो जुदि नोङो नागाराब्ला नोंनि बिहिखौबो बुथारनाय जागोन होननानै बुंबाय। आरो बेबायदिनो थांफिनबाय। आरोबाव सोरांनानै अखानायनानै गामिनि गावबुराया मानसिफोरखौ लानानै फैलायबाय। थारैनो नों बे जिसुखौ नागारगोन ना नागारा? नक्सिंनाव सोंफैफिनबावबाय, नक्सिंखौ बुंफिनबावबाय। अब्ला बे समाव नक्सिंआ बुंदों, फैयाब्लाबो रावबो मानसि आंजों, आरो उनफिनलिया। अब्ला बे समाव बिनि बिहिखौ जाहैबाय बिखायाव सुनानै बुथारदों। आरोबाव वार्निं होनानै गालांबावबाय दि गाबोनसिमावबो नोङो नागाराब्ला बेखौ जोङो नोंखौ बुथारगोन। नोंनि लागै मोनसे लास्ट चान्स दंबावो गावखौ बासायनायनि, गावखौ रैखा खालामनायनि। नों जुदि नागारोब्लानो जोंबो नोंखौहाय हगारगोन, बुथारनाय नङा। बेबायदि बुंनानै गालांबाय गामिनि गावबुराया। हरसे थांलांबाय, अखानायै सोरांलायबाय। आरो बेबायदिनो मानसिफोरखौ लानानै फैफिनलायबावबाय। आरो बे समाव नक्सिंखौहाय बुंफैबाय दि नों थारैनो नागारगोन ना नागारा। अब्ला बे समाव नक्सिंआ बुंदों, संसारखौ नागारनानै, क्रुसखौ लानानै, आरो उनफिनलिया। आरो बे समाव नक्सिंखौहाय बे जायगायावहाय बुथारनाय जादों। आरो बेबायदिनो बिनि गासै न'खरखौहाय बुथारजोबनानै बिदिनो थांबाय बे दिनफोरा। बिनि उनाव जाहैबाय बे गामिनि गावबुराया हर सान बियो उन्दुनो हायाखै दै। सुख मोनाखै बियो। अबावबा थायोब्लाबो, अबावबा जिरायोब्लाबो, उन्दुयोब्लाबो, सोरजोंबा रायज्लायोब्लाबो बे गामिनि गावबुराया सुख मोनाखै बियो, थानोनो हायाखै बियो। माबायदि इसोर बेलाय, जायनि थाखाय गावनि गथ' गथायखौबो सेक्रिफाइस खालामनो हायो, जायनि थाखाय गावनि बिहिखौबो सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय गावबो सेक्रिफाइस जादों, बुलि जादों। बिनि उनाव जाहैबाय बे गावबो जिसुखौ नाजावबाय, बेबो फोथायबाय बेखौहाय। बेखौ नुनानै गामिनि सुबुंफोराबो, गामिनि मानसिफोराबो सासे जिसुखौ नाजावलाङै हल गामियानो गासैबो जाहैबाय ख्रिस्टियान जाजोब्बाय, जिसुखौ फोथायग्रा जाजोब्बाय। बे मोनसे न'खरनि सेक्रिफाइसनि थाखाय। आं दिनै बे जिउ जारिमिननि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों दि नोंथाङा बेसेबां स्ट्रं, बेसेबां गोगोमै नोंथाङा बे फोरबोखौ फोथायो, बे आफाखौहाय फोथायो।
बेसेबां गोगोम दिनै नोंनि फोथायनायनि बिथाया। जों मिथिगौ दि बे मोनसे बाइबेल पदखौ माथाइनि लिरनाय 7 अध्याय 24 पदखौ जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बादि मावो बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जागोन। न'खा जुब जुब हानानै दैफ्रा लोमसावबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय, नाथाय न'आ गोग्लैयाखै मानोना बियो न'खौ गोगोम अन्थाइनि सायाव लुदों। नाथाय जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनानानैबो आंनि फोरोंनाय बादि मावाखै बिसोरो बालाबारियाव गावनि न'खौ लुनाय सासे साननो रोङि मानसि बादि जागोन। न'खा जुब जुब हानानै दैबाना लोमबाय आरो बारा गोब्राबैनो बे न'खौ बुबाय आरो बिनि न'आ संहार जाबाय। नाय, बे न'नि गोग्लैनाया बेसे गिथावथाव। गाबोननो जुदि नक्सेंनि नखराव जानाय बादि नोंनि नखरावबो फैयोब्ला, नोंखौबो बुंफैयोब्ला, गोदोनायावहाय सिखा होनानै एबा खाफालाव खर'आव सिलाय होनानै दि नोङो बे जिसुखौ नागारगोन ना नागारा, नङाब्ला नोंखौ गावनोसै, नोंखौ दानस'नोसै होननानै बुङोब्ला नोंनि फोथायनाया बेसेबां गोगोम दिनै। मा नोंबो नक्सें बायदिनो गसंथानो हागोन ने? गोगोमै, स्ट्रंलि। बेबायदि सैनांनाया फैयोब्ला, बेबायदि दुखु, बेबायदि निदाना जुदि फैयोब्ला, आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै नोंनि फोथायनायनि बिथाया बेसेबां गोख्रों। माबायदि दिनै नोङो फोथायो। नाथाय दिनै बेबायदि मोजां दिन मोनसेयावबो, मोजां समखौ मोनसेयावबो इसोरखौनो दिनै फोथायनो रोङा, इसोरखौनो गिनो अननो दिनै रोङा। जायहा मोजां देहा होदों, जायहा मोजां थासारिखौ होदों, जायहा दिनै मोजां नखरफोरखौ होदों, अब्लाबो दिनै फोथायनायफोरा, इसोरनि बोसोनखौ मानिनायफोरा, सोलोंनायफोरा, गिर्जायाव थांनायफोरा जोबोद साज्रां दिनै गोबांनियानो। सनाय दिनै नक्सेंनि नखरखौ, नक्सेंनि फोथायनायखौ बे गोबौ थुंग्रियाबो बोखारनो हायासै। बे गोबौ थुंग्रियाबो इसोरनिफ्राय बेखौ गोजान खालामनो हायासै। फै जोंबो गोगोमै इसोरनियाव फोथायनि, नांथाबनि फोरबोनि नैथि फैफिननायसिम। So may God bless you. इसोरा साफ्रोमखौ बोर होथों। आमेन।